Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां नङा लोगोफोर. So आंबो बर्तमान मोजाङैनो दङ. ओमफ्राय लोगोफोर दा माने एकदम भिडिअखौनो लाबोनो हायाखै आरोना मानो होनब्ला खामानिया बेस्थ' दंमोन. एसे माने न'नि पार्सनेल खामानि आरोना बेनिखायनो ब्लग लाबोनो हायाखै. So लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो टपिक शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानाय जाबाय आरोना. So नोंथांमोना नायलांबाय थादो. आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान दं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनो दाबावना लोगोफोर. थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. लेट्स गो. स' लोगोफोर फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ एसे नायना लाग्रोदो बिनि उनाव सावरायबाय थानोसै आरोना लोगोफोर. स' नायग्रोदो आरोना. गावसोरनि गथ' गथाय आरो फिसायखौ गारनानै खारदों बे सानै हिनजावफोरा. अ माय गड, खारलायबायनो सोरजोंबा. यापुर गामिनि जोंसार दैमारिनि बिसि रुफालि बसुमतारी आरो फाइलागुरि गामिनि लिरिप बसुमतारीनि बिसि इलिसा बसुमतारीया बहाबा खारखोमानानै दङ. स' लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि खोनाखाबायानो भिडिअखौ. एबार सासे नङा सानै खनसेयावनो आरोना लोगोफोर. बा सानना नायनो माने मा बुंनो लोगोफोर आथिखालाव एकदम माने कम्पिटिसन जाबाय आरोना खारनायनि. बुंनो हाला मानि थाखाय खारो मानि थाखाय मायो. आरो जोंनि बर' हारियाव माने बांसिनानो बेबायदि केसेस नुनो मोनो आरोना जोङो. मानो होनबा गुबुन हारिनियाव नुयो अब्लाबो बहुद खम आरोना. स' लोगोफोर मा जाबावगोन दिनै जोंनि बर' हारिफोरा माने बर' हारिनि मानसिफोरा एकदम माने जेबो माने बेबायदि साननो रोंला नामा. जोंनि खारनायल' खारनो गोसोबा मानो हाबा जायोब्रा लोगोफोर ना. हाबा जायालासेनो थाबाय थामोन सिख्लायैनो बैजों थां बैजों खालामो बैजों थां बैजों खालामो थाबाय थामोन बिदिनो मानो बेजों खारलाय बेजों खारलाय. हाबा जाखांनानै न'खर संसार जाखांनानै बेबायदि खारोबा मा जागोन मोनसे न'खराथ' बायलांगोन. ओमफ्राय आरो बिनि गथ' गथायफोरा मा जागोन गोदाव सोराव जालाबायगोन. लोगोफोर बहुद गाज्रियाना बेयो जोंनि समाजाव बांसिननिफ्राय बांसिन बांलांगासिनो दं आरो मा जाबावगोन लोगोफोर बुंनो हाला. जोंनि बर' समाजा माने बांसिननिफ्राय बांसिन माने गाज्रि लामाजों थांगासिनो दं आरोना. दिनै बे गाज्रि लामाजों थानायखौ जों लाबोफिननोबा दिनै जों बयबो गाव गावनि साननायखौ चेन्ज खालामनांगोन आरोना लोगोफोर. अब्लासो दिनै जोंनि बर' हारिया माने मोजां लामायाव फैफिनगोन आरो मा जागोन. स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनो आरोना. स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर. स' ओरैनो चेनेला एक्टिभ थानांगौनि थाखाय होबाय आरोना. स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय.